गोनां जादों जों नङा होमबा मानो होनबा जोंनि बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय बे 17 बोसोराव बिथाङा मोनसेबो पलिसि लानो हायासै नामा मोनसेबो पलिसि खालामबोनो हायासै नामा बिमा माहारिया ओरै जाथों बिमा माहारिया जौगाथों बिमा जौगाबासो न'खरा जौगायो होननानै मोनसेबो पलिसि लाबोआसै बेयाव जोंना आरोबाव बिमा माहारिनि दैदेनगिरिफोर दंमोन एसे आगोलाव बुंनाय बायदि मानगोनां अनजालि दैमारि डक्टर अनजालि दैमारि आब'आबो बुंनो हायोमोन बिटिसिआव नारसिननो हायोमोन जे सासे बियो बर' आइजोनि थाखाय खामानि मावनाय बिथाङा बुंनो हायोमोन जे बिटिसिआव ओरै पलिसि लानांगौ बिमा माहारिया जौगानांगौ बै जौ फाननानै जानाया जानाङै जानांगोन बै जिग' खामानि मावनाया जानाङै जानांथों बै जिग' मालायनाव बैनानै जानाया जानाङै जानांथों एसे उन्नति जाथों बिमा माहारिया होननानै जाहाथे पलिसि लायोमोन बे पलिसि लाहोनो थाखाय आब' अनजालियाबो गोहो दंमोन बिटिसिआव नारसिननो हायोमोन नङा नङा हायामोनबा आरो बेजों लोगोसे सोर दंमोन आबोद दंफायोमोन नङा होमबा बे आबोद सेन्ट्रेलनि आफादगिरि बे आब'आबो हायोमोन बे आबोदनि आफादगिरि जानानै बिथाङाबो नारसिननो हायोमोन जे बिटिसिआव मानो आइजोफोरनि थाखाय मोनसेबो आसनि गैदिया बिटिसिआव मानो मोनसेबो आसनि लादिया मोनसेबो मानो पलिसि लादिया बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय मोनसेबो मानो पलिसि सोनानै होदिया होननानै बिथांमोनहाबो खावलायनो हायोमोन नाथाय दुखुनांथाव बिथांमोना आइजो माहारिनि दैदेनगिरि जानानैबो दिनै गैया मोनसेबो आसनि सोनानै बा मोनसेबो दिनै बिमा माहारिनि थाखाय मोनसेबो पलिसि सोनानै होआसै बिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव नङा नङा आरो बेजों लोगोसे सोर दंमोन जोंना मन्त्रि एमएलए दंमोन सोरमोनबा मानगोनां आब' कमलि बायदेव एमएलए बिथाङा 20 बोसोर एमएलए जालांबाय नाथाय 20 बोसोर एमएलए जानानै आब'आ बिमा माहारिनि थाखाय मोनसेबो पलिसि सोहोनो हायामोन नामा बिटिसिआव बुंनो हायामोन नामा बिमाया ओरै जाथोंसै बिमा माहारिया जौगाथों बै जिग' दुखुनांथाव मोनसे प्लास्टिकनि न'आव थानाय बिमाफोरा एसे जौगानो हाथों मोनसे हाग्रानि मैगं खायै फाननानै न'खर सालायनाय बिमाफोरा मोनसे न'खर सालायनो हाथों होननानै मोनसे पलिसि होनो हायोमोन हायामोनबा आब' कमलिमोनहा 20 बोसोर जाबाय एमएलए जानानै बिथांमोनाबो सिन्था खालामनो हायोमोन आरो बेजों लोगोसे मा दंबावो बेजों लोगोसे दंबावोमोन मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म आब' बिथाङा मन्त्रि एमएलए जानानै 25-30 बोसोर जाबाय आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बिथाङाबो नारसिननो हायोमोन मानो होनबा बिथांमोनहा बै बिटिसि जानायनि सिगांनो एमएलए खा अब्ला बिथाङा मानो नारसिननो हायामोन मानो बुंनो हायामोन बिटिसिआवलाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनो हायोमोन बे बिमा माहारिया जौगाथोंसै बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय नों ओरै प्लान पलिसि खालामनांगौ ओरै पलिसिखौ सोनांगौ होननानै बिथाङा मोनसे पलिसि लाहोनो हायोमोन नाथाय बिथांमोनहाबो नायदिया अब्ला सोर नायबावगौ बिमा माहारिनि दैदेनगिरिफ्रानो बिमाखौ नायनो ओंखाराबा सोर नायबावगौ सोर अनबावगोन जोंखौलाय नङा नङा होनबा जेरै मानो जोंनि बिमा माहारिया आलाय सिलाय जौ फाननानै फिसा फोरोंनो गोनां जाखो जौखौ रावबो फाननानै जानो होननानै गोसो जानानै जाया बायद्ध'थायावसो जौ सेरेब फाननानै जानो गोनां जादों रावबो बिमा माहारिया आंहा जौ फाननोसैहाय होननानै रावबो फाननानै जाया गोसो जानानै रावबो जौ फाननानै जाया बायद्ध'थायावसो जानो गोनां जायो मानो होनोबा जोंना बिमाया जोनोम होनाय लोगो लोगो फिसाखौ गोबां सिमां नुयो जों बिमा माहारिया सिमां नुयो आंनि फिसायाबो आईएएस आईपीएस फरायथों आंनि फिसायाबो डक्टर इन्जिनियार फरायथों आंनि फिसायाबो गिदिर गोलाव जानानै समाजखौ सिबिनो थाखाय गोरों गोरा जाथों होननानै आं सिमां नुवा गावनि फिसानि थाखाय रावबो साना आंनि फिसाया आंनि फिसाया जाथों आंनि फिसाया सिख्ला जाथों होननानै जों रावबो फिसा खाना जों बिमाफ्रा रावबो गाज्रि सिमां नुवा जों बिमाफ्रा जेब्लायबो मोजांखौ हास्थायो जेब्लायबो मोजांखौ लुबैयो बिनि थाखायसो बै सिमांखौ जाफुंहोनो मोजां सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि बिमाया जौ फाननानै जानो गोनां जादों नङा नङा रावबो गोसो जानानै जौखौ फाननानै जाया दा बेखायनो आङो बयनिसिमबो खावलायो जाहाथे जोंहा इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जाहाथे बै बिमा जौ फाननानै जानांनाय जिग' जौ फाननानै जानांनाय बिमाया जाहाथे जौ फाननानै जानो गोनां जाया बिनि थाखाय जोङो राहा लानाय जागोन बे थांखिखौ जोङो सेन्ट्रेलावनो पास खालामनानै लानाय जाबाय।